34 years माबाबाय जोङो संग्राम खालामबाय बिनियाव 2027 आव सुक्तिया जाबाय जानायनि उद्देश्यआ शान्ति गासिबोखौबो फोलोमजोबगोन होननानै शान्ति सुक्ति खालामबाय बिनि उनाव बिनि अशान्तिबादि जानायसो मोनदों आङो मानो होनबा जोंनि न'खरा सोरबा सासे एनडिबिनि गेदारनि न'खरा जेसेबां हालाय हाफाय जानांदों। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो थाखाय माखासे भिडिअफोरखौहाय लानानै फैबावबाय। रायजोफोर दिनै जों सावरायगोन गिबिसिनथारावनो नैबे बिपिएफ पार्टिनि सावगारिनि सायावहाय। नैथियाव जोङो आरोबाव बिनिनो बिसि सेवालि महिलारिनि सायाव जोङो सावरायगोन रायजोफोर। जोबनायाव जोङो नैबे सासे आरोबाव आइजो बिनि सायाव जों सावरायगोन। रायजो राजा नोंथांमोन जोङो खोनानो मोनदों ससियेल मिडियायावहाय बिपिएफनि सीएमआ इउपिपिएलनि सीएमखौहाय सोंखारिनाय अरायबो सोंखारिबोबाय थानाय जोङो नुनो मोनदों। दा बिनिनो बेलायावहाय बिपिएफ पार्टिनि सीएम मिस्टार महिलारी साहाबा इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारनि सायाव मा फंनैसो बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंदो। प्रमोद बराए আমি যদি ভোট দিয়ে প্রমোদ বরাই আমার ওলা মশলা মশলি দিলে ভাল পাবো আমার এমএলএ হলে নিদে নাহি আমি তো আমার তো 3 জন এমএলএ ভোট দিয়া নিতে একে না দিলেও এনে যাবো দিলেও একে কোথায় তুই रायजोफोर बेफोर बाथ्राखौ जोङो खोनासंनानै नायोब्ला बिपिएफनि सीएमआ इउपिपिएलनि सीएमखौहाय आसुगुर गावगासेबो नायनो मोजां मोना बियो साबजानाय मोना सायावहाय बियो लोगो जायो नाथाय बिनि गोसो सिङावहाय ओरैबायदि मैला मानो होनोब्ला थैजासिम बियो गावनो लिडार जानो गोसो जानाय सासे बर'नि गेजेरावहाय मानसि होननानैहाय जोङो बुंनांगोन रायजोफोर। दा इउपिपिएलनि सीएमखौहाय रायजो सभायावहाय एमपि खालामनो थाखाय सायख'नाय जोङो खोनानो मोनदों। नोंथांमोनाबो खोनाखादों जानो हागौ ना? दा बेखौ लानानै बिपिएफनि सीएमआ माखासे बाथ्रा बुंनाय जोङो खोनाबाय रायजोफोर। मोजांनि बाथ्रा बर' हारिनिफ्राय आरोबाव सासे रायजो सभायावहाय जुदि एमपि सायख'नानैहाय लाङोब्ला मोजांनि बाथ्रा। नाथाय सायख'नायखौ जोङो नुनो मोनदों इउपिपिएलनि सीएमखौनो सायख'दों होननानैहाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर। दा बाथ्राया बेसेबां सैथो जागोन फैबाय थानाय समासो दिन्थिगोन। दानिया रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ पार्टिया बिपिएफनि न'खरैनो हाग्रामा महिलारी बिथांनि न'खरैनो पलिटिशियान जानो थांगासिनो दङ। नंखाय नंदों नामा रायजो राजा नोंथांमोना? माखासे रायजो राजाफ्राबो बिपिएफनि सीएम मिस्टार महिलारीनि बिसिखौहाय रिक्वेस्ट खालामदों एमएलए गेलेनो थाखाय ना। थिग बेबायदिनो जोङो नुनो मोनदों नै मैयानि समाव आङो नुनो मोनदों जे सेवालि महिलारी बिथाङा गोदान फेसबुक खुलिदों। नोंथांमोना नायदो बेवहाय। नैबे फेसबुक खुलिनायावहाय जोङो डिटेल्स नायनानै मोनबाय बिथाङा मा होनो पलिटिशियान डिटेल्सखौहाय पलिटिशियान होदों। अब्ला नंमारगौ नामा बिपिएफ पार्टिनि सेवालि महिलारी हाग्रामा महिलारीनि बिसियाबो बे समावहाय इलेक्शन टिकार माने दाबिदार जाबाय नामा रायजोफोर? जानो हागौ बिथाङा गेलेमारसिगोन मानोना हाइकमान्डआनो बिनिनो हौवाखा मानो होआ जानो। नाथाय बाथ्राया जाहैबाय बिपिएफ पार्टी जाय बिपिएफ पार्टी बिथांमोना गावसोरनि न'खरनि मानसिफोरखौल' बिसोरो डेभेलप खालामो गुबुनफोरखौ माब्लाबाबो डेभेलप खालामा। सेवालि महिलारीमोन बायदिया चिरां जिल्लाखौहाय सिनायनायनो नङा ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? क'क्राझारनि मानसिफोरखौ एसे एनै नायनो हागौ गावनि साखाथि फाखाथिनि दोहोन सम्पत्ति थाखानायफोरनोहाय आरो बे क'क्राझार एरियायावहाय जेसेबांनाखि दख'ना गोमो गानग्राफोर दङ बिसोरखौसो बांसिन सापर्ट होगोन सेवालि महिलारीयाबो। नोंथांमोना नायलांबाय था नङा नंखाय नंदों नामा? दिनै जों नुखादों मिथिंफ्रावहाय सेवालि महिलारीया बर' हारिनि थाखाय खामानिखौनो मावाखै हारसा हुरसाफोरनि थाखायसो बियो नोजोर होदों। दा बेफोरखौ जोङो नायोब्ला अब्ला बर' जाथिया आरोबाव अलखदाव गोग्लैनो थांगासिनो दङ रायजोफोर। दानिया रायजो राजा नोंथांमोन थामथियावहाय नैबे आइजोखौ सिनायनानै लादो
नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ आरो सिगां काउन्सिल इलेक्सननि सिगांबो बे आइजोआ होख्रावबाय थादों ससियेल मिडियायाव होख्रावबायनाय सासे आइजोआ दिनैनि समावहाय रायजो राजा गावनि माखासे साखाथि फाखाथिनि आइजोफोरखौहाय गोदै गोदै बाथ्रा बुंनाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारा मोनबा गेरेन्टिखौहाय लासैनो मावलांगोन नङा बेनो बास्तब होननानैसो साननानै ला 2 लाख राङाबो बेनो बास्तब आरो बे मोनबा गेरेन्टि हा फाथाखौथ' होनो हाखायाखिसै बेखौथ' मात्र 7-6 जननिफ्राय बिदिनोल'सो होनो हादों नंगौना नङा दा जायफोरनो होथावना बेखौबो होबावनाय नङा नायल' नोंसोरो होथावना मानसिफोरनोबो होनो हाबावनाय नङा बिपिएफ पार्टिया नोंथांमोना नायलांल' बे बिधान सभा इलेक्सना जोबग्रोथोंसै बिधान सभा इलेक्सन जोबखांनायनि उनावनो बिपिएफनि सीएमआ बर' हारिनि थाखाय एसेबो नोजोर होनाय नङा आरो फारसेथिं आसाम सरकारा बिटिसिनि सीएमखौहाय फिदिंबाय थागोन आरो फारसे जोङो नोजोर होनानै नायोब्ला बिपिएफ पार्टिनि बिटिसिखौहाय सोरबा बामोनासो सलायगासिनो दङ दा बेफोर गासैखौबो नोजोर होनानैसो जोङो दिनैनि समावहाय सिन्था खालामनो गोनां जानानै फैदों बर' हारिया आरो चिरां जिल्लाखौहाय बोखांनाया इउपिपिएल पार्टिसो इउपिपिएल पार्टियासो चिरां जिल्लाखौ बोखांदों फरायनायनि बाथ्राखौनो बुं जोंनि चिरां जिल्लानि थासारिखौनो बुं बेखौहाय इउपिपिएल पार्टियासो बोखांदों दिनै आरोबाव आं ससे सरजाबफाबावनो सानदों रायजोफोर एनडिएफबिफोरनि माखासे बिसय एनडिएफबिफ्रा दिनैनि समावहाय बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनानैहाय रन्जन दैमारि सारखौहाय बख'नायनि बाथ्रा बुंदों आरो बिथांमोना थानो थाखाय जायगा नांगौ होननानै बुंदों बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनानैहाय नाथाय जाय मानसिफ्रा बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनानैहाय थानो जायगा नांगौ होननानै बुंदों बिथांमोना लाजिनोसो नांगौ रायजोफोर जेराव बिपिएफ पार्टिया सुक्तिदारानो नङा माब्रै बिथांमोना एनडिएफबि बिथांमोना बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामखो नैबेसो ओरैबायदि लासिंसिं जानानै दङ एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय बेयाव गोरोन्थिया इउपिपिएलनि नङा एनडिएफबिफोरनिनो गोरोन्थि मोनथिबाय दा रायजोफोर आंनि नोजोरावहाय बांसिन एक्स एनडिएफबिफोरनिनो गोरोन्थि बिथांमोना खौसे जानो रोङाखै गोरोबनोबो रोङाखै गावसोरजों गावसोर आरो रायजो राजाफोरखौबो बिसोरो खौसे खालामनानै होनो हायाखै 34 बोसोर दावहा नांनाय एनडिएफबिया गावस्रा गावस्रियैनो थेर बेथेर दिनैसिमबो थाग्रा जायगायानो गैबावासो सरकारजों गोरोबनानै जुदि खामानिखौ मावनो रोङाब्ला अब्ला बहा सुबिदा मोननो नोंथांमोना सानलाय बिपिएफनि सीएम मिस्टार महिलारि साहाबा एनडिएफबिखौ मोजां मोना नंखाय नंदोंला नायलांबाय था नोंसोरो बियो भटनि थाखायल' एनडिएफबिफोरनि खुगायावहाय लानानै फैयो बाथ्राखौहाय नाथाय भटना जोबखांबाथाय एनडिएफबिखौ बिपिएफनि सीएमआ सिनाया बे बाथ्राखौ जों नुबोगासिनो दङ बिनि नोजोरखौहाय जों नुबोगासिनो दङ आरो बेबायदिनोखा बिनि साननाया नोंथांमोना जेसेबांखि बुङा नैबे बिधान सभा इलेक्सननि उनावहाय बिपिएफ पार्टिया रायजो राजाफोरखौहाय खिबु दिन्थिगोन रायजोफोर मिथिबाय दा ओरैबायदि सानानै दङ बिपिएफ पार्टिनि सीएमआ बर' हारिखौहाय बेखायनो आं सानदों बियो नैबे इलेक्सन जोबनायनि उनावनो रायजो राजाफोरखौहाय खिबु दिन्थिनानैहाय जिरायनानै थागोन बियो दा नोंथांमोनासो मा बुजियो बेयो नोंथांमोननि सायावसै आंनि साननाय मथेब्लाथ' आं डाइरेक्ट नोजोर होखादों बियो बर' हारिखौहाय माब्लाबाबो 5 बोसोरावहाय जेबो उन्नति खालामनो हाया गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि